खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। सा सानजा रायजोआव फैगौ 5 अक्ट'बरसिमहालागै अखा हागोननि इंगित। इन्द्रसेना रेड्डी नालुआ मिज'रामनि लाथु रायजो बेंगिरि थिसनजाबाय। एमएलए जिरन बसुमतारिया गसाइगावआव गथ'सा पार्क लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। प्रफेसर रमेश भारदासआ एबसुनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 155थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लादों। मसुलपुराव मिरु एबसुनि 3थि 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय। म्यानमाराव मिज'रामनि 3 स्मागलारआ बुथारजादों। लामा जाब्रबथायाव कटन मुलुगसोलोंसालिनि सासे मावफारियानि जिउ खहा। ट्रेनजों सौग्रावनानै 2 सुबुङा जिउ गोमादों। रां जाख्ल'ग्रा सासे बिबुंगोराया गावखौनो पुलिसनि आखायाव सारेन्डार खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी आजारायाव थानाय IMD एबा बोथोर बिगियान बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला सा सानजा रायजोआव फैगौ 5 अक्ट'बरसिमहालागै अखा हागोन। IMDआ फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि साखाथि फाखाथि थानाय रायजो फारियै मेघालया, मिज'राम, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, नागालेण्ड आरो सिक्किमाव फैगौ 5 अक्ट'बरसिमहालागै गोबां अखा आरो बारहुंखा फैनो हागौ। आसामनि आफां बाहागो, खर'सा बाहागो आरो बराक सेरफाङाव गोबां अखा हागोननि इंगित होदों गुवाहाटी आजारायाव थानाय ओनसोलारि बोथोर बिगियान बिफाना। BJP दोलोनि मैखोम दैदेनगिरि इन्द्र कुमार रेड्डी नालुआ मिज'रामनि लाथु रायजो बेंगिरि महरै थिसनजाबाय। बुधबारखालि आइजलाव थानाय राजभवनाव इन्द्र कुमार रेड्डी नालुआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि जास्टिस नेल्सन सैलुनि दैदेननायाव समायखिरा लादों। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिज'रामनि चिफ सेक्रेटारि रेणु शर्मा मोनहा नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालनि मिज'रामनि गागि रायजो बेंगिरि हरिबाबु काम्पाम्पटिया सुट्टियाव थांनायनि जाहोनाव मिरु सोरखारा नै तेलेंगानानि नालगन्डा जिल्लानि थागिबि इन्द्रसेना रेड्डी नालुआ बै समाव अन्ध्र प्रदेशनि बिधान सभायाव खेबथाम MLA जाबोखांबायमोन। लोगोसेनो तेलेंगाना रायजोआरि BJP दोलोनि आफादगिरि महरै 2014 मायथाइयाव बिबान आजावदोंमोन। गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'नि साखाथियाव थानाय गोलाव बोसोर गोग्लैसोनानै थानाय गथ'सा पार्कखौ गोदानै लुफुंनो थाखाय बुधबारखालि 1 नं गसाइगाव LACनि MLA जिरन बसुमतारिया अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखेवदों। 2023-2024 बिथांखिनि गेजेरजों गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय गसाइगावनि हाब्रुबेलनि पार्कखौ गोदानै लुफुंनो थाखाय MLA जिरन बसुमतारिया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे पार्कखौ 2 कौटि 30 लाख रांजों लुफुंनाय जागोन होननानै मिथिहोदों। बुधबारनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव MLA जिरन बसुमतारिजों लोगोसे गसाइगाव महकुमा खुंगिरि मृदुल सिबारे, समाज सिबियारि जेतमाल माल्लु आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै MLA जिरन बसुमतारिया गसाइगाव सोहोरनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा बे पार्कआव बेरायफैनानै गोजोननाय लानो हागोन होननानै फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादआ बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 155थि जोनोम सानखौ मुलुगनां अहिंसा सान महरै बाक्सा जिल्लानि मसुलपुर गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानायाव दैदेननाय गेवलां मेलनि The Role of ABSU in Building a Non-Violent and
peaceful society in regard to the Gandhian philosophy of non-violence आयदाखौ बेखेवनानै होयो बिटिआर CSB नि चेयारमेन डक्टर दीपक बसुमतारिया। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मुंदांखा गान्धीयान आरो हारियाना महाऋषि वाल्मीकि संस्कृत यूनिवर्सिटीनि भाइस चेन्सेलर प्रोफेसर रमेश भारदासा। प्रोफेसर रमेश भारदासा बे हाबाफारियाव बाहागो लानानै सा सानजा भारतआव दिनै गोजोन जानायनि गुदियावनो दङ बर'फोरनि अहिंसा नीति होननानै प्रोफेसर रमेश भारदासा बुंथिदों। बे मेलाव जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिया बाहागो लानायजों लोगोसेनो बे हाबाफारियावनो गोबां माननि आलासि फोरोंगिरि रायजो राजाफोर आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बाक्सानि मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय लाइमोनफोरखौ जानगाराव दोननाय, गोग्गो देहा आरो आखल दानाय, आरोबाव गुनगोनां सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथिंफोरखौ नोजोराव दोननानै खुंफुंजानाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनाया देग्लाय बोसोराव मोननै ओनसोल फारियै मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो सोरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेबायदिनो गिबि गेलेनाय बादायलायनायखौ मसलपुराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारिनि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो आसाम फुटबल एसोसिएशन आरो लोगो गाहाय नेहाथारि नर्थ इस्ट फुटबल डेभेलपमेन्ट काउन्सिलनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जोलुर बादायलायनायखौ बल किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लाया कामरुप जिल्लाखौ 3-0 गलाव फेजेनो। बे गेलेनाय बादायलायनायाव मोन 18 हानजाफ्रा बाहागो लागोन। बेनिनो मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोन 9 आरो सोरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोन 9 गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंगोन होननानै फोरमायदों मिरु एबसुनि नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। म्यानमारनि राखिन रायजोआव थानाय कौटुब गामियाव मिजोरामनि 3 स्मागलारखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव म्यानमार आर्मिजों गावथारजादों। बुथारखांनायनि उनाव म्यानमार आर्मिया बिसोर 3खौबो भारतनि सिमायाव गारनानै दोनफैदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिजोराम पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला बिसोर 3निबो सायाव ड्राग स्मागलिं खालामनायनि थानायाव रेकर्ड दङमोन। जराबादाव मोनसे लामा जाब्रबथायजों कटन मुलुगसोलोंसालि मावख'नि सासे मावफारियानि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे सुबुंनि गारिखौ गंसे ब्लकार ट्राक गारिया उनजों सौख्रांफैदोंमोन। बबेखानि गारिनि ड्राइभार आरो ट्राकनि ड्राइभारजों दावराव दावसि जानायनि जाहोनावनो बेबायदि जिउ खहा जानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सुबुंखौ ध्रुबजित बर्मन होननानै सिनायथिनाय जादों आरो बियो तेजपुराव थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ध्रुबज्योति बर्मना फुंनि 7 रिंगायाव खानापारानिफ्राय गावनि AS01 FT 2170 रेनल्ड ड्राइभार गारिखौ लानानै तेजपुराव थांबाय थानाय समावनो गंसे NL01 AH 2789 नम्बरनि ट्राक गारिया उनथिंजायनिफ्राय फैनानै सौख्रांफैनायनि जाहोनाव सानैबो ड्राइभारफ्रा दावराव जानायाव लहानि गंसे रडजों बुनायनि जाहोनावनो जिउ गोमायो। बे जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंनि सह'खौ नायबिजिरनो गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। हजाई जिल्लायाव बुधबार फुंनि समाव गोख्रैयै खारनाय गंसे ट्रेनजों हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव 2 लाइमोनफोरा दुखुनांथावै जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ बुहानपट्टी ओनसोलनि
आफ्ताब आली आरो सरिबुद्दिन होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानै लाइमोनफोरा रेल ट्रेकआव जिरायना खोमायाव हेडफन होनानै अनलाइन गेम गेलेबाय थानायावनो बेबायदि जाब्रबथाया जादोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनावनो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय लानानै थांनाय जायो। समाजारि बिजोङाव मोनसे भाइरेल भिडिअ गोसारलांनायनि उनाव गवालपारा कलेजनि इंराजि बिफाननि बिफानारि गाहाय माजबुल हक चौधुरीया बुधबारखालि गावखौनो पुलिसनि आखायाव सारेन्डार खालामदों। कंग्रेसनि सासे बारग' दैदेनगिरि आमजाद आलीनि फिसाज्ला माजबुल हक चौधुरीया गोबां रां लानाय जाथाया बायजोआव गोबाङैनो सावरायजानाय आरो ADRE आनजादनि गेजेरजों साख्रि होनो होननानै रां घुस लानायखौ आसाम पुलिसनि जेनेरेल डाइरेक्टर ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ गोजाम भिडिअ होननानै फोरमायदोंमोन। बबेखानि बे जाथायनि सायाव GP सिंहआबो बे भिडिअआ 2023 मायथाइनि मोनसे गोजाम भिडिअमोन आरो बियो ADRE आनजादजों जेबो सोमोन्दो गैयाब्लाबो आयेननि गेजेरजों नायबिजिरनाय जागोन होननानै टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।